हाय लोगोफोर, आङो नोंथांमोननियावहाय दोंसे गोदान खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइनि मुङानो जादों जाहैबाय बोदोर बावलि गोसो। खन्थाइखौहाय सुजुदों आरो आवरायदों थजिन बसुमतारी। दानिया फै खन्थाइखौहाय आवरायलांदिनि। बोदोर बावलि गोसो। बुब्लिनि लैथोआव जिउनि दिङा जावनाय बेलायाव लोगो मोनबाय आं नोंखौ अनजालि। मिजिंलु सिमांजों बैथा बुंनो आं बावलांबाय, हास्थायबाय नोंखौनो आं। जोंलाय गोमोरलाय जानाय हरनि सांग्रेमा बादि नङाथ' नों आंनो अननाय होनाया। मेगनजों आं बेसेबांबा रायलायबाय, गोसोआ बेसेबांबा नोंनि उन उन बिरफाबाय। दा नेवसिलां अनजालि, अरायनि दा नेवसिलां, गोसोआव दुखु होआबालानो गोरबो बिखाखौ थेर बेथेर दाख्लामलां। बोदोर बावलि गोसोआ नोंनि हायना महराव गोजावबाय, दा नेवसिलां अनजालि नों आंखौ। एसेनोसै, गोजोन्थों लोगोफोर। नोंथांमोनहा आंनि थजिन बसुमतारी इउटुब चेनेलखौहाय दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो आरो लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ हगारनायफोरा नोंथांमोननियावहाय जाहाथे सिगांसिन मोनहोनाय बायदि। स' बिदिबा लोगोफोर, उननि भिडिअफोरखौहाय नोंथांमोनहा नेनानै थादो। आनटिल दा नेक्स्ट भिडिअ, टेक केयार, बाय बाय।